स्क्रिनाव होनाय नैबे बोराया 13 बोसोरनि सासे उन्दै गथ' सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जाहोदों। जाय बोराया 13 बोसोर बैसोनि गथ'खौ जिनाहारि खालामदों बे गथ'निनो बिबौ जाखायोमोन होननानै मिथिनो मोनदों। थेवबो नायदो बिबौनि आखलखौ माबायदि। असे बिबौ नङा नाथाय सोमोन्दोआव बिबौ जायोमोन होननानै मिथिनो मोनदो। जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनिया। आंनि फिसानि जिहेतु लाइफआ बरबाद जाखाबाय। आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गाव बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ। माने बिखौहाय जिनाहारि खालामनानै मा गथ'बो दोनबाय प्लास मा गथ'बो खांबावबायसो खेला गथ'बो खांबावबायसो होमबा सानना नायलाय हा एसेबां जगयन' बोराय लाजि गैयै नोङो बे एसेबां उन्दै गथ'साखौ नोङो मा होननानै नोङो बेखौहाय एसेबां नों बेफोरबायदि नोजोरजों नायनानै नों जिनाहारिबो खालामखो हा एसेबां उन्दै गथ'खौ नों माबोरैबो साननो हायो। जोंथ' साननोबो हाया खेला बेफोरबायदि गथ'फोरखौहाय जों साननोबो हाया खेला बेफोरबायदि जों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय हरसे उदै साबाय जों अजानावबो लांबाय दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै ओमफ्राय हरसे नामायथारा सानायानो नामायथारा ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो। ओमफ्राय जों सोरांसेयाव डाक्टारखौ लेंहरबाय। डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय। ओमफ्राय बि सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो। राजेनाव लाबोबाय राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै। ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय बिनाव बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय प्रबाबल माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों उमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव। नामा बज' कुमार ब्रह्म। बज' कुमार ब्रह्म। दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो। आंबो फुल डिटेल्स मिथिया। औ लांजाबाय दा लांजाबाय। बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबाय असे। जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों। जों जेबो मिथिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै। स्कुलाव थाङो बे 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयावबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों। जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनिया। आंनि फिसानि जिहेतु लाइफआ बरबाद जाखाबाय। आंना मोनथाया माने बे गाव सासे फरायसालिनि फोरोंगिरिया गावनि फरायसाखौ पानिशमेन्ट होदोंमोन। पानिशमेन्ट होजानायनि जाहोनाव गथ'आ लाजिनानै न'आव फैना गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। नोंथांमोना फट'खौ नायबानो जाबाय नै मोखांखौ आङो देखायनो हानाय नङा मानो होनना बुङोबा इउटुबनि रुल्सखौ फालिनांगौ जायो। फरायसालिनि फोरोंगिरिया बे गथ'खौ मा पानिशमेन्ट होदोंमोन बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनांगौ। मानो होनना बुङोबा फोरोंगिरिनिबो गोरोन्थि दङ बायदि आङो मोनो। मणिपुरनि सासे साहस गोनां सिख्लाया बिफा थैखांनायनि उनाव इ-रिक्सा सालायनो गोनां जादों। नखरखौ सामलायनो थाखाय बिथांजोआ गावनि फरायनायखौ 12 थाखोनि उनाव नागारनांगौ जायो बिफा थैनायनि जाहोनाव। गोबां मानसिफोरानो इ-रिक्सा होनना बुङोब्ला मिथिया बेनिखायनो आङो बुंनानै होखानि जे इ-रिक्सा सालायनाय माने फिरफिलि सालायनो गोनां जादों। गुबुन गुबुन जायगायाव बेटारि गारिबो होनना बुङो।